24 তারিখ মার্চ নিচিনি 17 তারিখ এপ্রিল তংমানি তারপরে আবো 23 বারের জায়গায় 18 তারিখ নিচিনি 18 এপ্রিল নিচিনি 3 তারিখ মে জোড়া তংমানি আবো 23 তৃতীয়বার বারের জায়গায় তাবো মে নি 4 তারিখ নিচিমি তাবক মে নি 17 তারিখ জোড়া সাইমানি যদি তেও বারে তেবো যদি সললাই দङ বেमार ओमफ्राय बारेनाय आबोनि बागै गोबां ताबुक लकडाउन नि तियत सामुं हुमुं मानथक यांगै सिनि ग्रामनि बरक शहरनि बरक समतलनि बरक गोबां सामुं मानथक yang दङबाय त्रिपुरा सरकार भारत सरकार साहाय्य खायो हिंफानो लोकेल नि जारा गाहाम वानसकनाय रक पन्चायतनि प्लास पार्टीनि विभिन्न पार्टीनि जारा क्लाबनि एनजिअ नि जारा गाहाम वानसक दंनाय जनगणनि बागै अमरक যৌথভাবে वानसक लायाखलायै तिनि जों पश्चिम बेलसरा एडिसि भिलेज जों माइरं तारपरे चिनि मैखुननि मसकिसा साबानथै सयाबिन बागनानि थां दङ तै आबोनि बागै तिनि जराव जों गोबांमा साइन्टिस्टनि बिसिंथै साइमांका बेमार बखुबथै मकलथै याखथै सलव भाइरास जातीय आबोनि बागै जाहाथे जों बखुब मुखुबै साबधानथै दंनानै तारपरे बायरे रगो थां थाइखांखै याक सुनानै मोखां सुनानै आबो बेलायनो दरकार प्राय गाना गाना तंलायथैबो गाना गाना खायबो बेमार भाइरास हफ्रगै मानो सलय मानो आबोनि बागै जे साइन्टिस्ट रगनि मते आबो 1 मिटार उंया हिंफानो 1 मिटार माने उसुक बाय उसुक फाक फाखाय जों मा बसालायनाय आबोनि बागै आं जतनो कयनामो जों पिसा फाक फाखाय बासानाय बासामानि लगियो जों खरकसा काय जे लिस्ट तंमानि एबं लिस्ट खैफानो जारा फाइजाक बरकनो जों रेनाय आर जे लिस्ट तंमानि आबो सेकां बुमुं दागो खांखाय लाइनो बसाजाक तंगो बा अरो फाइजाक तंगोखाय बो बसकांगो बसाय तंग याफानो बुमुं जदि बिनि सिरियल नम्बर 1 2 तंखाय बननो उक्लम इफानो बो फाइया कय तलां थाबायनाय एबं आमति खलायै जों डिटेल्स तानै थांनाय बुमुं तानै थांगांखाय आबो एकटा हिसाब मानो तारपरे लास्ट बुमुं करै माने करवै चिनि जे अरनि पन्चायत बडी रक बा लोकेल लक करवै बुमुं पिसा जागिया किन्तु सपाय तंफायका बरक न बसं रिया तंगिया बरक न बरनाय ओंखाय बरक न बरनाय आबोनि बागै बुमुं रेकर्ड नार खना बागै ताबुक जे बुमुं लिस्ट थाय तंमानि आ लिस्ट नि मते न बुमुं जागोबै उक्लबा बुसाय तंफानो दुसकांबा बा कसार बुसाय तंफानो बुमुं जागो खांखाय फाइया कय प्लान खानानि बागै कयो ओंखाय तिनि निचिनि पान्दाव फाइ मानजा खाथिनि विशिष्ट समाजसेवी आमचाइलिनो द्वारा बरम गोनां किशोर देव बर्मा बे चिनि आईपीएफटी सेंट्रल कमिटीनि अन्यतम सदस्य बरम गोनां सार ब्रज किशोर देव बर्मा बे चिनि पश्चिम बेलसरानि चिनि चेयरमैन साहब बरम गोनां सतीश देव बर्मा बे चिनि एमसीसी सदस्य सेंट्रलनि अन्यतम सदस्य सेंट्रल मेम्बारनि बरम गोनां सार बलेन्द्र देव बर्मा बे चिनि ऑफिस सेक्रेटारि सामुएल देव बर्मा बे चिनि डिविजननि वाइस प्रेसिडेंट जगतज्योति देव बर्मा सह आनी कलिग्रक चिनि इयतनि वाइस प्रेसिडेंट सहजित खेगेश्वर खलाय जारा लोकेल तंनाय पन्चायत बडी तारपरे जत सहयोगिता खलाय तंनाय रखना आं हामबाय आफारे जों जाहाथे फिरिमा चिंसा बेमार एमन भावे कप्रगै जों आरनि हयते जों यबनानि बागै लाइके ताबुक जुद्ध चले तंमा हाइथे जों सामुमा तंनाय एवं चिनिमो बेलसरा एरिया अंका बॉर्डर जाना एवं विशेष खलाय ताबुक जे भाइरास कप्रगै तंमानि आबो त्रिपुरा राज्य ओमफ्राय बीएसएफ रकनि बिसुदिना बॉर्डर सिक्योरिटी पोस्ट रकनि बिसिंथै आबोनि बागै जों बरफ दुगानो फाइबो दुगानो तबैसै गानानि बा फाइनाय तारपरे गाना गिनिबो बरफ बाय जों डिस्टेंस नार गैया कोई आबो कुनु जले लाइमिया नासले लाइमिया किसा कांते मा तंनाय आबोनि बागै साल किसा सगां ताबुक दलाई डिस्ट्रिक्ट आम्बासा आबो तो सिल खाय रिजाखा आबोनि बागै जों सुंद सतर्क मा तंनाय जदि सलै थांगांगाखाय तेबो जदि बेमार मानजा खांगाखाय होम क्वारंटाइन जों मेंटेनेंस मा खायलायनाय नकनि अंखरियावै उइया खेबा जे जागाव 14 दिन तंनानि जागा आ जागाव जों मा थांलायनाय थांगिया गय जों जाहाथे अबो कुमा बुखाता कुसुकु फुंखानो केबो केबो काफुना रखया आबोनि बागै ताबुक सुजरा मनि कुनु वैक्सीन करै कोरोना भाइरास नि एकमात्र साबधानता एकमात्र सचेतनता जे अवेयरनेस नि बिसिंथै खक खानावया कोई जे साबधान दं माने आबोनो बिनि ताबुक सुजरा बिनि बिथि कुनु बिथि मायाखौ आबोनि बागै गोबांमा बरक सालायो 2022 जरा तंना फुन 23 जरा तंना फुन बसुक जरा तंनो खुरै साइमिया
भाइरास कन्टिनिउ दं थानाय एकटा खायबा जेसु तारातारि ओ भाइरासनि प्रतिषेधक टीका सुना मानाय आफ्रुनो ओ भाइरास पाइनाय गोबां बरक जों सालाया दिबा 22 जरा दंना फन साब सागर 22 नि बरेखाय ओ कोरोना भाइरासनि आयु कुसुक angka kayak corona virus ni ayo kin loso amti siang tangana abo amti ya abo ni babe jesu kin jora bini प्रतिषेधक maya senamai maya sak absuk no sung sabdan thai ma tongnai abo ni babe joto no ang koina mo so discipline maintenance lai guideline ni mo pawe pare sung mai rong lang ya koi line lai ya ori ang joto no am bai koi ini mai rong bak mai pandawa ani opra rong manjak nai kin so no hai no hai hamjar maya pare o ekta top samani aro no khakon joto Ini zat masih parah loh. Video